जोंनि थाफानाय जोंनि खौसेथिया प्रमद बर'नि इन्टारेस्टआव नङा नाब्लानि इन्टारेस्टआव नङा धीरेन बर'नि इन्टारेस्टआव नङा सोमखोर बिथांनि इन्टारेस्टआव नङा जोंनि जि खौसेथि बे खौसेथिया बर'लेण्डनि थाखायसो खौसे जोंनि बारग' एनडिबिफोरनि नाजानायाव रन्जन दैमारि बिथाङा बे थासारियाव सफैबाय। खुलुमबाय बयखौबो आङो बे समाव मोननैसो सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। रायजोफोर जोंनि बारग' एनडिबिफोरनि नाजानायाव रन्जन दैमारि बिथाङा बे थासारियाव सफैबाय। बे बाथ्राखौ बुंदों एमसिएलए सन्जय स्वर्गियारि बिथाङा। एमसिएलए सन्जय स्वर्गियारि बिथाङा बे समाव खौरांगिरिनि सिगाङाव मा बिबुंथि होदों, बिथाङा मा बाथ्रा फोरमायदों, नोंथांमोना बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौ जोबजासिम नायनानै लाग्रोदो। सेशन कर्टनि आरो स्पेशल अपारेशन इउनिट आरो बेखौ जोंनि एनडिबिनि मोनसे समनि एनडिबिनि जि फाउन्डार प्रेसिडेन्ट रन्जन दैमारि बिथां आरो बिथांजों लोगोसे इउनाइटेड लिबारेशन फ्रन्ट अफ आसाम जि दैदेनगिरि बिथांमोनखौबो सेशन कर्टआ मा होनना बुङो कुइट खालामदों जे बिथांमोना जेबो बेबायदि माने केस गैया आरो बिसेसकरि कुइट खालामनाय माने डिसमिस खालामबाय। जिहेतु गासैबो दिनैनि थारिखआव मोनसे पिस प्रसेसआव फैदों आरो पिस प्रसेसआव फैखांनायनि उनाव मोनसे पलिटिकेल नेगसिएशनबो गभर्नमेन्ट अफ इन्डियाजों खालामबाय, गभर्नमेन्ट अफ आसामबो खालामबाय आरो बेनिखायनो आफादफोरखौबो डिसबेन्ड खालामनाय जाबाय। दा बेखिनि समाव जे स्पेशल अपारेशन इउनिटनि जायफोरनोखि केस बिथांमोननि एगेन्स्टआव दंमोन आरो बेखौ स्पेशल सेशन कर्टआ जे कुइट खालामबाय आरो बेखौ जोङो बारग' एनडिबिनि जानानै जोङो वेलकाम खालामदों, जोङो बरायदों आरो बिसेसकरि जि माने लिगेल प्रसेस गभर्नमेन्ट अफ इन्डियानि जि जुडिसियारि सिस्टेम आरो बिथांमोनखौबो धन्यबाद होदों आरो बिसेसकरि गभर्नमेन्टआव थानाय आरो बेफोर गासैबो आसलते जोंनि बिटिआरनि जि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार मानगोनां प्रमद बर' बिथांनि नाजानायाव जादों आरो बिसेसकरि जोंनि एक्स एनडिबि वेलफेयार एस'सिएशननि जि माने नाजानाय आरो बे नाजानायनि दारैबो बेफोर जादों। मानो होनना बुङोब्ला जोङो एक्स एनडिबि वेलफेयार एस'सिएशन हिसाबै आरो जानानै थांनाय देग्लाय दाननि जोङो 18 थारिखआव जोङो मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्स नर्थ इस्ट डिभिजननि एडभाइजार एके मिश्र बिथांखौ लोगो हमदोंमोन आरो लोगो हमखांनायनि उनाव जोङो बिथांनो स्पस्ट' खोथा बुंदों जे जिहेतु एकर्ड जाबाय आरो बिनि उनाव डिसबेन्डबो जाबाय आरो बेखिनि समाव दिनै 4 years अफ जोंनि ओनसोलाव मोनसे सान्थि परिबेस फैबाय आरो बेखिनि बेलायाव जि माने केसानो जायाथों मानो आरो बे केसफोरखौ थाब माने डिसमिस खालामनांगौ। दाबो जोंनि बहुत माने कादार्सफोरा जोंनि लिडार्सफोरा जोंनि मेम्बार्सफोरा गोदो जेफोर केस आरो बे केसफोरा दाबो माने सम सम बेबायदिनो बुरखांजानाय जायो, मालाबा बिथांमोननि एगेन्स्टआव सामन फैनाय जायो आरो बेनिखायनो गासैबो बाथ्राफोरखौ लानानै मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्सनि नर्थ इस्ट डिभिजननि एडभाइजार एके मिश्र बिथांनो जोङो स्पस्ट' खोथाफोरखौ जोङो बिथांनो फोरमायदों आरो बिथाङा खुब माने पेसेन्टलि खोनासंदों जे बे बाथ्राया नंथारगौ। जिहेतु पिस एकर्ड जाखांनायनि उनाव बेबायदि खुनु माने केसफोरा आसलते थानो मोननाङा आरो बिथांमोननिबो नाजानाय थागोन, बेवहाय हम मिनिस्ट्रिनिबो नाजानाय थागोन आरो बेनिखायनो जि स्पेशल अपारेशन इउनिटनि जाखिनि माने केस बिथांमोननि एगेन्स्टआव होनायमोन बेखौ सेशन कर्टआ बेखौ मा होनना बुङो डिसमिस खालामबाय आरो बेजों लोगोसे बाखि एनआइए आरो सिबिआइ केसफोरबो दं आरो जों बेनिखायनो मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्स आरो गभर्नमेन्ट अफ इन्डियानि हम मिनिस्टार बिथांखौ गांसे गोसोखां बिलाइनि दारै जोङो माने फोरमायनो नाजादों जे गासै जि केसानो थायाथों मानो जे एनडिबिनिफ्राय लानानै एक्स बिएलटिनिफ्राय लानानै एक्स बर' मा होनना बुङो भलन्टियार फर्सनिफ्राय लानानै जेथ' माने केस दं दिनैनि थारिखआव बेखौ वान्स फर अल फर द इन्ट्रेस्ट अफ पिसनि थाखाय जे मोनसे जेनेरेल एमनेस्टि होनांगौ बेबायदिबो जोङो दाबि दैखांदों। मानो होनना बुङोब्ला जिहेतु जोंनि ओनसोलाव सान्थि फैबाय आरो बेनिखायनो केसफोर माबा बेफोर माने बाथ्राफ्रा बा जुडिसियारिनि जि सिस्टेम्सफोर बे सिस्टेम्सफोरखौ वान्स फर अल माने जेनेरेल एमनेस्टि होनायनि दारै बेखौ खनसे लागैयावनो फोजोबस्रांनांगौ।
वान्स माने जेनेरेल एमनेस्टि होखांजोबखांनायनि उनाव आरो बहाय रन्जन दैमारि बिथाङा जितुनिखि CBI केसनि दारै मोनसे लाइफ लं इमप्रिजनमेन्टनि जे मोनसे बार्डिक दं आरो बेफोरबो जोबगोन आरो बेजों लोगोसे NIA केसनि दारै माखासे जोंनि सेंग्राफोर दं 2014 सनाव जाय बिथांमोनानिखि बहाय मा होनना बुङो नंगौब्लाबो नङाब्लाबो बिथांमोनखौ दाय होननानै माने जाबसिनना होनाय गासैबो बेफोर गिदिर गिदिर केस आरो खायफाफ्रा माने हें बेबायदिबो माने जाजमेन्ट मोनदों बेफोर गासैबो केसआ जेब्ला जेनेरेल एमनेस्टि गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय बेखौ जेब्ला फोसावगोन आरो होगोन आरो खनसे लागियावनो रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे बाखि जाय बिथांमोना जेलाव दं आरो बिथांमोनाबो गनायनि मोनसे बेबस्था लागोन CBI केसआ बिथांखौ लाइफ लं इमप्रिजनमेन्टनि जे 30 अक्ट'बर बम ब्लास्टनि केसाव बेबायदि मोनसे 2019आव बे मोनसे बार्डिक फैदोंमोन आरो बेखौनो हाइकर्टआव मोनसे चेलेन्ज खालामफिनदोंमोन जे CBI कर्टनि जि जाजमेन्ट आरो CBI कर्टनि जाजमेन्टआ बे गोरोन्थि जादों आरो बेनिखायनो बेखौ जिहेतु पिस प्रसेसआव दङमोन बेखिनि समाव मोनसे पलिटिकेल नेगसिएसनाव दंमोन आरो बेनिखायनो जि एकर्डबो जाबाय आरो एकर्ड जाखांनायनि उनाव जि जाजमेन्टमोन बे एसे मा होनना बुङो बायासफोर बायदि जादों आरो बेनिखायनो चेलेन्ज खालामदोंमोन गुवाहाटी माने अनारेबल हाइकर्टआव खिन्थु बहायबो एखे जाजमेन्टआनो फैदों जे माने बियो इनटेक्ट जाना थाफिनदों जि जाजमेन्ट दायो जों खोनानो मोन्दों सुप्रिम कर्टआव आरोबाव माने मा होनना बुङो मोनसे चेलेन्ज खालामबावदों आरो बावैनो मोनसे हियारिं जानो थांगासिनो दं जे बिथाङा माने एन्ट्रिम बेल मोननाय आरो मोनैनि बेलायाव दा जोंनि खोथाया जाहैबाय मा लिगेल प्रसेसफोरा माला जोबगोन आरो माला माने फोजोबजानाय जागोन दा बेनिखायनो वान्स फर अल फोजोबस्रांनायनि नामाव जोङो एक्स NDFB वेलफेयार एस'सिएसन आरो आंबो रायजोफोर MCLA सन्जय सर्गियारि बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौ नायनानै नोंथांमोना मोनथिखाबाय रायजोफोर दानिया फैदो राजु नार्जारि बिथाङा बे समाव खौरांगिरिनि सिगाङाव मा बिबुंथि होदों बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौबो नोंथांमोना जोबजासिम नायनानै लाबावदो बियाबनि बा 40था ब्लकनि मोनफ्रोमबो कमिटिखौ UPPL नि कमिटिखौ गोदानै दाफुंनाय जाबाय आरो जोंहा 10था जिल्लानि गेजेराव 9था जिल्ला चिरां जिल्लाखौ बार होनानै चिरां जिल्लायाव जिहेतु जोंहा बिसायख'थि दंमोन जों बेखौ दाथ'वाखै नैबे 30 तारिखआव जोङो दानो नागिरदों गतिके 9था जोंहा जे जिल्ला दङ आरो गासैबो 40था ब्लक गासैखौबो जों गोदानै दाफामफिननाय जाबाय दाफामफिननायनि थांखियानो जाहैबाय 2025 मायथाइयावहाय आख' एबार प्रमद बर' सरकार थारैनो प्रमद बर' सरकारा 2020आव फैमारगोन ना जे मुलाया देरो बेखौ बिलाइ गांनैयावनो सिनायो नोंथांमोना नुबाय दाखालि सिडली बियाबनि जे बिसायख'थि जोंनि सारा भारतनि गेजेरावनो बांसिन मार्जिन लानानै देरहानायनिफोरनि गेजेराव जोंना सिडली बियाबाबो मोनसे आसामावथ' बयनिफ्रायबो बांसिन खायानो मोनबा समस्थियावहाय गतिके बिलाइ गांनै मुलाया दिनै देरजेनबायब्ला 2025 मायथाइयाव मुलाया बेसे गिदिर जाहैगोन बेखौ नोंथांमोना सानबानो जाबाय प्रमद बर' सारा गावनि दिनैसिमनि जिउआव बर' हारिनि अनगायै गुबुन सिन्था बिथाङा खालामफेराखै बर' हारिजों लोगोसे जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि मोनथाय थामोनथा आरो समानै जौगालांनायनि जे थांखि बे थांखिखौनो लानानै बिथाङा थांनाय 30 बोसोर बिथाङा नांथाबनानै दङ बिथाङा मोनसे जोबोद निखावरि न'खरनिफ्राय गरिब न'खरनिफ्राय फैनानै दिनै जे जोंखौ दैदेनफैनो हादों जोंनि समाजखौ दैदेनफैनो हादों बेखौ नोंथांमोना दाखालि बड'लेण्ड महोत्सबनि गेजेरजों एकदम जल जल फट फट नोंथांमोना नुबाय बेनिफ्राय देरसिन एचिभमेन्ट जेबो थानो हाया जोंनि भारत बायदि इसिबां गिदिर मोनसे हादोरनि जे गाहाय मन्त्रि जे प्रधान मन्त्रि बे प्रधान मन्त्रि बिथाङा फैनानै जोंनि बर' माहारिखौ बाख्नायफैनाय जोंनि बर' माहारिनि जे बिथांखिफोर दं बेजों गावखौ लोब्बा लाखिफैनाय आरो इयुनाव बिथाङा जोंनि माहारिनि जे माखासे एजेन्डाफोर दङ बे एजेन्डाफोरखौ गासिबो गावनो मावफुंनानै होगोन होननानै जे रादाय होबाय बेनिफ्राय देरसिन आरो जेबो थानो हाया बेनि थाखाय आं प्रमद बर' सारखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय बिथांखौ गोजोन्थों होनहरदों आरो बिथांनि गोलाव जिउनि आं इसोरनाव आरज गाबदों आरो जों साफ्रोमबो बर' फिसाफ्रा बा जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि साफ्रोमबो जाथि जनगोष्ठीनि सुबुंफ्रा प्रमद बर' सारनि आखाइखौ गोख्रों खालामनाया मोजां जाहाथे बिथाङा इयुनाव आरो बेनिफ्राय साबसिननिफ्राय साबसिन खामानि मावलांनो हायो बेरेखा हान्जानि सायाव मा बुंगोन सार जिहेतु नोंथांमोना सिडली इलेक्सनाव मोनसे अभिज्ञता मोनबाय जिहेतु देरहाबाय रायजोनि गेजेराव बेबायदि खुला मेलायै बुंनो हाया जायफोर मानसिफ्रा दिनै जोंनि रन्जन दैमारि सारखौ
जोंनि जोबथेसालिनिफ्राय बख'फिननायनि हाबाफारिखौ लाबाय थादों। बिथांमोनाव सोंबा नोंथांमोना मिथिगोन जोंनि सरकारा जोंनि दैदेनगिरिफ्रा बिसोरखौ माबायदि मदद होदों। सिंजों सिं जे जों मदद होगासिनो दं, जों जे खामानि मावगासिनो दं, बिथांखौ जोङो जोबथेसालिनिफ्राय दिहुननानै लाबोनो। रन्जन दैमारिया जाहैबाय जोंनि हारिनि सासे हिर'। बिथाङा जाहैबाय जोंनि दैदेनगिरि। जोंनि बर' माहारिनि थामोनथा, रैखाथि आरो मोनथाय बेखौ एनसर खालामनो थाखायनो बिथाङा गावनि दिनैसिमनि जिउआव जोबोद गोब्राब खामानि मावबाय। बिथाङा जोबोद, जुदि बर' माहारिया दिनैनि थाखोसिम सफैदोंबा बेयाव रन्जन दैमारि सारहाबो गोबां बिहोमा दङ। बिनि थाखायनो जों बयबो लुबैयो जोंनि रन्जन दैमारि सारा थाबैनो जोबथेसालिनिफ्राय ओंखारबोनांगौ। माखासे दायाव UPPLनिफ्राय आं दहायनो बुंदों जे मददखौ जों होबाय थादों। दिनैहाय जायफोर सुबुंफ्रा बिथांखौ जोबथेसालिनिफ्राय बरननायाव दैदेनगासिनो दङ, आयेननि खामानिखौ मावगासिनो दं, सुप्रिम कर्टआव खामानि मावहैगासिनो दं, लयारफोरजों खामानि मावगासिनो दं, बेखौ नोंथांमोना सोंबानो मिथिगोन। आं बुंलायनांगौ बाथ्रा नङा। बेवहाय जोंनि UPPLनिफ्राय बेयाव फुल सापर्ट दङ आरो जों इसोरनाव आर'ज गाबो जे रन्जन दैमारि सारा थाबैनो जेलनिफ्राय ओंखारबोनांगौ। गादबनो नाजाबाबो गादबनाय बेरेखा हान्जा होननानै जोंहा बेबायदि गैला। बेरेखा हान्जा थाथावना बाथ्राबो नङा। नोंथांमोना मेगन मेसेबनानै खनसे जुदि सानहरोब्ला 2020 मायथाइयाव UPPL सरकार फैनायनि सिगां 17 बोसोर हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF सरकार दङमोन। मेगन मेसेबनानै सानहरोब्ला 2028 मायथाइनि नोंथांमोननि उदालगुरि दरंनि रायट गोसोखांगोन। 2012 मायथाइनि क'क्राझार, चिरां, धुबुरीनि जे रायट, बेखौ नोंथांमोना गोसोआव फैगोन। नोंथांमोना सानगोन जे 2014 मायथाइयावहाय जोंनि मानसिफ्रा जे गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि बर'फ्राबो जे रिलिफ केम्पआव थानांदोंमोन, बेफोर जिनिसफ्रा नोंथांमोननि खर'आव सफैगोन मेगन मेसेबब्लानो। नोंथांमोना मेगन मेसेबबानो मिथिगोन बै समाव माबायदि दादागिरि, गुन्दागिरि दङमोन। जोङो गावनि गोसो बायदि भट होनो हायामोन। खोमसिबानो जों गिनो गोनां जायोमोन। मेगन मेसेबबानो नोंथांमोना गोसोखांगोन जे जोंनि ओनसोलाव आर्मि केम्प दंमोन, CRP केम्प दंमोन। जोङो बावहाय एक्सट्रिमिस्ट अर्गानाइजेसनफोर दङमोन, NDFB दंमोन, BLT दंमोन। जोंनि गेजेराव गोजोन गैयामोन। दिनै नोंथांमोना गोजोन फैबाय। गोजोन फैफिननानै दिनै साफ्रोमबो नोगोरारियानो न्याय मोनदों आरो जौगानायाव हाबाफारियाव बाहागो लानो हादों। सोरखारफोरनि दिनावहाय जिखिनि बेल हियारिंआव